हेलौ जोनोम, मा खालामदों? सोर जाखोबा? आंसो जोनोम बिबारि। सरि बिबारि, नाम्बारा गोदानखाय सिनायाखैमोन आं। दाथ' सिनायबायना? औ, ओमफ्राय माथो खबर बिबारि? एसेबां मोनायाव कल खालामनायनि जाहोना मा? नोंथ' माब्लाबाबो मोनायाव कल खालामफेरामोन। खालामामोन, नाथाय दिनै खालामनांगौ जादों। जोनोम, आं नोंखौ मोनायाव कल खालामनायनि जाहोनानो जाबाय, जोनोम, नों दुखु मोननाय नङाना? औ, मा खोथा बुं दे। मा दुखु मोनलायनांगौ खोथा बे? हाजासे सहायनानैब्लाबो खोनासंगोन आं बिबारि। जोनोम, नों दिनैनिफ्राय आंनाव कल SMS जेबो दाहरसै जोनोम। मा? बेखौनो मा बुंदों बिबारि? आं जेबो बुजियासै। ना सोरबाफोर माबा बुंदों नामा? औ जोनोम, नों आंखौ अरायनि थाखाय बावलांदो जोनोम। आंहा गुबुनजों जुलिनि रादाय जाबाय। मा? जुलि? सोरजों आरो माब्ला? सेंग्राया मा मावो आरो बहानि? औ जोनोम, जुलिया फैगौ 25 खालार खालि। सेंग्राया गुवाहाटियाव थायो, ओमफ्राय सासेल'। मोजां साख्रि मावोनो। गुवाहाटियावनो, गाहाय न' बिथाया अदालगुरियावनो। मोजां बिबारि, मोजां। नोंनि आंखौ मोजां मोननाया जोबोद मोजां। बिदि खालामनोब्ला नों आंनि गोसोआव जायगा लानो मोनथायनाया बिबारि। सानसेनि अननाय अरायनि थाखाय, अरायनि अननाय सानसेनि थाखाय। दिनै नों आंखौ फोथाय खेबस' खालामबाय बिबारि। आंनो नंखाय अननाय होना, आंजों मोजां मोननायनि फावथिना गेलेना आंखौ फाग्ला खालामबाय नों। आंनि सिमांखौ सिफायना, अननायनि जिंजिरिखौ बस'ना नों गोजोनबायब्ला आंलाय माथो बुंबावनो? नोंनि साननायानो जाफुंदोंसै। आंहा बुंनो हानाय राव गैला। आं बावदोंसो। ओइ बिबारि, मा नों नोंनि जुलियाव आंखौ लिंहरा नामा? नोंखौथ' जोबोद समायना नुखासिगोन। आखाइयाव आसान, खोमा गन्थं बायदि गहेनानि महर। बेसेदि समायगोन नोंखौ बै सानाव। आरोबावदि बेनि सायाव साख्रिआवला हौवानि आखाइजों फुननाय गोजा सिन्दुरा नोंनि गोसोखौ मिनिस्लुहोगोन। अब्ला आं बै सानाव नोंखौ उसुं खनानिफ्राय मोदै हुगार हुगार नायहरखुमागोनल'। आंहा गोसो गैयामोन जोनोम, नोंखौ नागारनो। नाथाय आइ आफानि नारसिननायाव, माखासे सुबुंनि जावले जावले नारसिननायाव आं बे बिबानखौ रुजुनना लानांगौ जाबाय। नों आंखौ हाजासे सावहोदो जोनोम, आं नोंनि जिउआव जायगा लाना नोंनि गोसोखौ सोगाबनायनि थाखाय। आंलाय नोंखौ मानो सावहोनो, जेराव दायानो आंनिसो। नोंखौ आंसो मोजां मोनदों, आंसो गोरोन्थि खालामदों। दे बिबारि, मोजाङै संसार जालायदो। जै जाथों बिबारि, आलो गोजोन संसार जालांनो हाथों। नोंहा साख्रिआवला हौवा मोनबाय बिबारि। आंथ' सासे गुबुनाव बैनानै जाग्रा नेहाथ सुबुंसो। आंलाय नोंखौ मा गोजोन होनो हानो? आंलाय नोंखौ माबोरै सुखु गोजोन लाखिनो हानो? आंलाय नोंनो मा सना रुफा होनो हानांगौ? दे बिबारि, नोंनि साननायानो अराय जाफुंथोंसै बिबारि। नोंनि साननायानो अराय जाफुंथोंसै। बाय बिबारि।